Tira musalah bay, musalah bera di, neng musalah bera, musalah akhir mau pandra. Halo, logoफोर. Hai. Jangan dinai Santali gospel song album बानायनाय फैदों जों रायजोफोर. Santali एक्टर जादों दिनै. Dia lafakan. जों नायनो फैदों. Suno. नै ओरै लागासिनो दं. नोंथांमोना दा नायलांदो आरोखि ना. दसथाथ'. दै लुसुमलायखाबाय दा नै गरमानो आसुसो दै लुसुमलायनाय मोनो हो गया जोबोद दायो शुटिं जोबथ'बाय आरोखि ना दसे ओंखाम जादों ओंखाम उखैबायनो मोसाग्राफ्रा जोंना एसके फंबायाबो नै ओंखाम जादों दिनै नोंथाङा माबायदि मोनदों बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों ओरैहाय सथ्लाफोरनि मोसानाय नायफैनो मोननानैहाय मोजाङानो एक्टिं खालामगासिनो दं बिथांमोना नुनो मोनदों आरोना केमेरामेन बिथां नोंथाङा बुंदो दे माबायदि मोनदों रिल्स बानायो बानायखौबो दा निराशा जायो